जोंहा गामिनि थानसालिखौ खैनाया खुलुमनो थांबाय जोंहा रायजोनि थानसालिनि बोर लानानै थांनो गोनां जायो दा फैनायाव इयाव गाखोनो हागोन रेडि जाना दङ जोंहा बयबो नै माइ गायग्रा मानसि सासे खमायलायबायलै जोंहा दुखुनांथावना जोंहा रायजोनि थानसालिखौ खुलुमनानै फैबाय खैनाया माने हिन्जाव गोदाना ना सानावनो जोंहा हाबा लांनानै फैसा लाना फैदों नैबेनो हिन्जाव गोदाना गाबनाङा दे जोंहा गाबबाथाय दुखु जायोनो संसारा
भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो जायफ्रा फार्स्ट दिनैसो नायदों बिथांमोना